खुलुमबाय रायजोफोर मोनाबिलिनि गोजोननाय नोंथांमोन बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जाबाय। जोंथ' बयबो मोनथिखासिगौ भारत आरो पाकिस्ताननि गेजेरावहाय माब्रैहाय दावहा जानायनि मोनसे इसाराया सोमजिबोदोंमोन। बेखौ रावबो मोनथियै गैलिया। बेनो जाहैबाय पेहेलगामावहाय जाय गाग्लोबनाय जाथाया जादों बिनिफ्राय लानानैनो दिनैसिमावबो बम्बिं खालामलायालासिनो गुबुन गुबुन आदब खायदाफोरजोंहाय नासयलायनाय बा दावहा नांनायखौ जोङो नुबोगासिनो दङ। आरो जोंनि इन्डियानिफ्रायबो डिजिटेल स्ट्राइक खालामगोन होननानैहाय माखासे बाथ्रा फोसावनायखौबो जोङो नुनो मोनदों। दा रायजोफोर जोंनिफ्राय BSF जवान सासे पुनम कुमार चौहान होननाय सासे BSF जवाना पाकिस्तान रेन्जारजोंहाय हमनानै लांजानाय रिपर्टखौहाय जोङो मोनबोनो हादों। दा माखासे व्यक्तिफोरा आंनियाव सोंथि खालामहरदों बे BSF जवाना दिनैसिमावहाय गबोदोंना गबोआखै बेखौ सोंहरनाय जादों। आरो जोंनि इन्डियायाबो हमनानै लाबोनाय जादों। बेयाव सोरखौ हमनानै लाबोदों बेखौ नैबे भिडिअनि जोबनायावहाय नोंथांमोना बयबो खोनानो मोनगोन। दा रायजोफोर माखासे व्यक्तिफोरा आंनि सायावहाय बाथ्रा बुंहरदों दावहाया माब्ला जाखो माब्रै जाखो आरो नोङो माब्रै दावहा नुबाय थानो मोनखो बेखौहाय गोबांनि गेजेरावहाय माखासे मानि साब्रै साबा व्यक्तिफोरा सोंथि खालामबाय थाहरदों। बेखौ आङो रिप्लाइ होग्रोनो सानबाय। बिनि उनावहाय बै जाय व्यक्तिफोरा माने हमजानानै दङ बिथांमोननि गनाय बा हगारजानाय हगारजायैखौ आङो नोंथांमोननो फोरमायनो थांगासिनो दङ। आङो दाख्लैनि भिडिअआवनो फार्स्टनिफ्राय जेब्ला जायफोरा आंनि चेनेलाव एक्टिभ थादों नोंथांमोना बयबो खोनाबोखाबाय जानांगौ माने माबायदि दावहा जादों। सोरबा सोरबाया बुंदों निउसफोरालाय माथो अफिसियेल निउसावहाय थान्दा थान्दा फरायदों होननानै। बेवहाय नोंथांमोना पइन्टखौसो हमनानै लानांगोन जे माबायदि दावहा जादों। आरो जोंनि इन्डियानिफ्राय दाख्लैनो फोसावनानै होखादों जे डिजिटेल स्ट्राइक खालामनाय जागोन। दा जोंनियावहाय डिजिटेल स्ट्राइकआवहाय मा बाहायनाय जाखो जोङो फार्स्टआवनो जोङो खोनानो मोनबाय दै बन्द खालामहरनाय आरो बिनि उनावहाय दैखौ हगारना होनानै फारसे साइडजों बन्द खालामनानै फारसे साइडजों हगारनानै पाकिस्तानखौनो लोमग्लुंनानै रिलिफ थाहोनाय जोङो बेखौ नुनो मोनबाय। बिनि उनावहाय मा खालामबावबाय एयारलाइनखौ बन्द खालामबाय। ओमफ्राय दासिमहालागै जोंनिफ्राय जिखिनि बिजनेसफोर दङ बेखौहाय बन्द खालामनाय जाबाय। बरंस गेटखौनो बन्द खालामनानै दोननाय जाबाय। आरो अनलाइननि माखासे पाकिस्तान आरो हिन्दुस्ताननि गेजेरावहाय सोमोन्दो दङमोन आरो इन्डियानिफ्राय पाकिस्तानाव गोबांथार बुस्थुफोर बारलाङोमोन जेरै मुलिफोरनिफ्राय लानानै बेखौबो बन्द खालामनाय जाबाय। ओमफ्राय बेजों लोगोसे गुबुन गुबुन आदब खायदाजोंहाय स्ट्राइक खालामनाय जादों। आरो इन्टारनेशनेल बेंकआवहाय माने वर्ल्ड बेंकआवहाय माखासे इन्डियाननि इसारा होबाय थानायखौ नुनानैहाय 3%निफ्राय 2.4%ल' पाकिस्ताना दिनै कारेन्सियावहाय थाहैनो गोनां जाबाय। 3%आवमोन सिगाङाव ओमफ्राय दा 2.4%आव थाहैबाय। बेबो इक'नमिक बिथिङावहाय गोबांथार दावख्लायलांनायखौ नुनो मोनबाय आरोखि। बेबो इन्डियानिफ्राय गिदिर मोनसे एटाक खालामनाय। दा बेबायदिनो गुबुन गुबुन आदब खायदाजोंहाय एटाक खालामलांनायखौ जोङो नुनो मोनदों। बेनो डिजिटेल स्ट्राइक खालामनाय होननानै बेखौहाय फोसावनाय जादों रायजोफोर। बे बम्बिं खालामनाय बा गावख्रुबलायनाय बेजोंल' दावहा जायो बे नङा। माने बोरैहाय बिसिनि देशखौहाय नोरजिया खालामनो हागोन नैबेखौ नोजोर लाखिनानैसो माने जोंनि इन्डियाया मेलेम बाहायनानै खामानि मावनाय जादों। जुदि दिनैनि दिनावहाय गावलायनाय बम्बिं खालामलायनाय बेबायदि जाथाया जायोब्ला जोंनि बर' माहारिनिफ्रायबो गोबांथार फौजियावहाय साख्रि मावनायफोर दं। जोंहाबो बिखा खामनांगौ गोबां जायो। नंगौना नङा? दा बिनि सोलायै बेबायदि दानि बायदि दावहा जानायखौ नोंथांमोना मोजां मोनदों ना गावख्रुबलायनायखौ मोजां मोनदों बेखौ कमेन्ट सेक्सनाव नोंथांमोना फोरमायहरदों। दा गुबुन गुबुन देशफोरा गोबांथार गावख्रुबलायदों, गोबां नुकसान जाबाय। देशआवहाय जुदि बेबायदि बम्बिं खालामलायनाय माखासे दावहाफोर जायोब्ला साननानै लाखा जोंनि देशआ गोबां गोरिब गाहाय थाखोआव थांगोन आरो बिखारिफोर बारा जागोन। नोंथांमोना जिबायदि बुस्थुफोरखौ बायनानै दिनैनि दिनाव मोनजागासिनो दङ बेफोर बुस्थुखौबो बायनानै मोनजानाय नङा। बेयो 100%। बेबायदि खहा जानायनि मोनसे सम्भाबना दं आरोखि। दानिया रायजोफोर नोंथांमोना बे गासिबो बाथ्रानि सायावथ' आङो कमेन्ट खालामनो थिनबोखाबाय। दानिया मेन पइन्टआव फैदो जे जाय BSF जवानखौहाय हमनानै लांनाय जादोंमोन बेखौहाय हगारदोंना हगाराखै।
बेखौहाय बयबोथ' मोनथिनो लुबैनानै दङ। खोनासंदो। बिसोरखौथ' नङा, गोबांथ' नङा, बेखौहाय हगारथ'नाय जायाखै दासिमावहाय। दा जोंनि भारतनिफ्राय गोबांथार बेबायदिनो दावहानि थाखाय बेबायदिनो एक्टिभ थागासिनो दङ, गोबांथार प्रेक्टिसबो खालामगासिनो दङ, नाथाय बेखौ हगारथ'नाय जायाखै। खिन्थु पाकिस्ताननिफ्रायबो नै मैयानि समावसो सासे रेन्जारखौहाय जोंनि BSF जवानफ्रा हमनानै लाबोनाय जाबाय। दा ओरै सासे हमजानानै दं आरोखि। दा BSF जवाना बर्डारखौ क्रस खालामनानै बारबोदोंमोन होननानै बुंदों। बेवहायनो जोंनि BSF जवाना हमनानै लाखिनाय जादों आरोखि। दा बेखौहाय माब्ला हगारलायनाय जायो, बेखौहाय गोजौ लेभेलावहाय सावरायगासिनो दङबो जानो हागौ। बेखौहाय जेब्लानो हगारो अब्लानो आङो नोंथांमोननियावहाय आपडेट होनो सेस्था खालामगोन। स' आङो बेसेखिनि भिडिअखौनो लानानै फैदों रायजोफोर। जुदि बहाबाफोर थालांबायब्ला नोंथांमोना सुद्रायनानै नायोब्लानो जाबाय। थेंक इउ।